12 आगस्ट 2026 मायथाइनि गाबोननि सानसेनि फानजामुथि। मेष राशि, खैफोद आरो रांखान्थियारि बिथिङाव गोबां नाजानो गोनां जानो हागौ। हाखु दाखुनिफ्राय गोजानाव था। वृषभ राशि, समा नर्मेल जागोन, नाथाय सावस्रिनि फारसे सांग्रांथि गैयै दाजा। हेंथानि बेरेखा जेंनाया हेंथा होनो हागौ। मिथुन राशि, खामानियाव गोजौ गाहाय आरो जेंना जानो हागौ। जायखिजाया थिरांथाखौ सांग्राङै ला। कर्कट राशि, सान, अखाफोर आरो अमाबैसाफोरनि गोरोबलायनाया नोंथांनि गोसो आरो थिरांथाफोरखौ गोहोम खोख्लैगोन। धैर्य लाखि। सिंह राशि, रांखावरिनि खहा जानायनि जाथावना दं। बिजिरसालिनि केसफोरनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि, रांखान्थियारि हालोदा जौगागोन। स्टक मार्केट एबा इनभेस्टमेन्टनिफ्राय मुलाम्फानि खाबु थायो। तुला राशि, नोंथाङा नोंथांनि प्रफेशनेल जिउआव मोजां फिथाइ मोनगोन। जिउआव जौगागोन। वृश्चिक राशि, गोसोआ धोरोमारि खामानि आरो गावारि खामानिनिफ्राय एसे गोसो दोरोदनो हागौ। धनु राशि, जखम एबा जाब्रबथायनिफ्राय गावखौ रैखा खालाम। दावबायनाय समाव सांग्रां जा। मकर राशि, गावनि जिउनि लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। गावजों गाव सोमोन्दोआव दुंहाव थासारि सोमजिनो हागौ। कुम्भ राशि, नोंथाङा सुथुरफोरनि सायाव देरहागोन। गोसोआ खुसि जागोन आरो थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। मीन राशि, गथ'साफोरा मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ।